खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 आगस्त सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सुथुरा नोंथांनि मोजांखौ नायनो हानाय नङा, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। बृष राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिगोन, थाबैनो फाहामथाय लानाया मोजां जागोन। मिथुन राशि। खामानिफोरा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। कर्क राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, बयजोंबो अनसायजागोन। सिंह राशि। सुथुर सोमजिनो हागौ, सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन, गाज्रि सान। कन्या राशि। गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैगोन, गोसोआ उदां फारां जागोन। तुला राशि। नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। वृश्चिक राशि। नखराव धोन दौलत बांगोन, गासै जेंनाफोरानो सुस्रांजागोन। धनु राशि। नोंथाङा गोदान रादाय खानो हागोन, रंजा खुसियैनो साना बारलांगोन। मकर राशि। गोनांथार हाबा मावनो लानायाव खहा जागोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोननांगोन। कुम्भ राशि। गोसोनि साननाय हनाया फैमाल थांगोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। मीन राशि। नखराव सोरबाफोर हाबा जायालासे थानाय दंब्ला हिन्जाव मोनगोन, नखराव खुसि फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।